थानो नाङा महिलारि बिथाङा सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो बिथांखौसो टाइगार होननानै कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी बिथांमोना बुंबाय थादोंमोन। टाइगार थानायाव बर' मानसिया मानो बुथार जाखो दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 2 लाख होगोन होननानै मानो थगायखो बोरो साख्रिया बोरो हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो बिनिसो एन्सार नांगौ। दिनै बर'फोरा संग्राम खालामनानै मोननाय बिटिआर सेक्रेटारियेटआव दिनै लाइमोनफोरा मानो थांनो गोनां जाखो हाग्रामा महिलारि बिथाङा मानो सावरायनानै समस्याखौ समाधान खालामनो हायासै। दिनै रायजो राजाफ्रा सोंनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै नोंथाङा मानो परियालबाद नेपटिज्मनि पलिटिक्सखौ मानो खालामनो नागिरदों बेखौसो सोंनो नागिरदों। गावनि खुरखालि जाबानो गावनि बिबोनां जाबानो मोननो नागिरनाय गावनि बिसिखौ एमएलए दैखांनो नागिरनाय नोंथांखौ बिनि थाखायथ' देरखाङा हराखैमोन बिटिआरखौ मोजां खालामनो मोजां सासन खालामनो नोंथांखौ मेन्डेट होदोंमोन। नाथाय नोंथांनि समाव जों खोनादों सिन्डिकेट जोंनि बर' मानसिखौ गाफ्ले बुथारनाय दिनै बहाबा मेला नायनो थांबा देगारजों सुनाय बुना हरनाय मानसिफोरखौ फाग्ला खालामनाय जिथु नोंथांनि पलिटिक्स जेनेरेसनखौ धंख खालामनाय जिथु पलिटिक्स बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। आरो एसेबां जुदि जातीयताबादि मानसिबा दिनै जों खोनाबाय थादों बिटिसिखौ सोरबासो सालायगासिनो दङ सोरबा बामोना सालायबाय थादों होननानै जों खोनादों। सोर बामोन नोंथाङा एसेबां पावारफुल मानसिबा बे बामोना मा रखम सालायनो हाखो आन्दलन खालामना मोननाय बिटिसि बिटिआर बिएसिखौ बोरै सालायनो हाखो। बिक्रम दैमारियाथ' बुंदोंमोन बाहेरनि ठिकादारफोरखौ सोरबा लाबोदों होननानै दा नोंथांमोननि खामानिखौ दिनै बाहेरनि ठिकादारफ्रा बोरै मोनखो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिटिआरनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो मोनाखै मानो बिथांमोनखौ मोजां ठिकादार जानाय चान्स होआखै मोजां बिजनेस खालामनाय चान्स मानो होआखै जों सोंनो नागिरदों। कास्टम बसुमतारी रिन्जय बर' बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म बिथांमोना सिगाङो फेसबुक लाइभ खालामनानै हाजारथा बाथ्रा बुङोमोन गाफ्लायमोन। दिनै खोनादों जों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रन्जन दैमारी बिथांखौ बिथाङा दिहुनगोन। मस्ट वेलकाम जोङो सापर्ट दङ नोंथांजों। नाथाय नोंथाङा इलेक्सन बारहोनो थाखाय एसेम्ब्लि इलेक्सन फैनायनि थाखाय नोंथाङा बेबायदि फाल्तु बाथ्राखौ बुंनायखौ जोङो बर' रायजो राजाया सैजो जायाखै। साफ्रोमबो बर' फिसायानो लुबैयो मानब गेदेर रन्जन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ गथारनांगौ जेरैखि जाया। नाथाय इलेक्सन फैनायनि थाखाय नोंथाङा बिदि भेलखि बाजि बाथ्रा बुंनायखौ जों रावबो बर'नि थै गोनां बर' फिसाया सैजो खालामनो हाया। दिनै जों नुनो मोनदों जे सार बिटिसियावहाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा गोजोनै थानो मोनाखै। बोरै गोजोन थानो मोनो गावनि जातिनि अस्तित्वनि मेन जायगा क'क्राझार बायदि जायगायाव बर' मानसिया गाफ्ले बुथार जाबाय। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हानाय। हाग्रामा महिलारि बिथांनो नोंथांमोना सोंनांगौ नोंथाङा थांनायाव नोंथाङा जिन्दा थानायाव नोंथाङा थांना थानायाव बोरै बर' मानसिया बेयाव बुथारजानो मोनखो। नोंथाङा सिएम जाना थानाय समाव नोंथांनि सेला सामुन्दाफ्रा बुङो नोंथाङा बिराद पावारफुल मानसि गावनि जाति भाइ बर'नि थै गोनां सासे सेंग्रा जोहोलावा खना खना बुथार जाबाय। दुखुनांथावना हाग्रामा महिलारिनि समाव बर' जातिया जुदि रैखाथि गैया बे बाथ्राया अलरेडि फोरमान जाबाय। थेंक इउ।